खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 आगस्ट 2025 मायथाइ एबा 19 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन। आद्रा थानाय हाबाफोरखौ फोजोबनायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव बाख्नायनाय मोनगोन। समाजारि मुंदांखाया बांगोन। राङारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। दावबायनायनि खाबु थानो हागौ। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुरनि गाब। वृषभ राशि। दिनैनि साना सांग्रां थानायनि सान। फिसा फिसा बाथ्राफोराव जेथो नांनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि जिउ राहायाव सोलायनायनि इसारा दं। रांखान्थियारि थासारियाव थासारिया सरासनस्रा थागोन। सासे खाथिजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मोनसे समानथि आदार लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो जागायनो हागोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। न'आव गोजोनथाव खौरां फैनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि सोलोंथायाव जाफुंसारगोन। सावस्रिखौ लानानै एसे सांग्रां जानाया गोनां। नों गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फानि खाबुफोर मोननो हागौ। नोंथांनि गोसोआ गोजोननाय मोनगोन। खामानिनि गोख्रैथिया बांगोन। जुलि जानाय जिउआव गोदै थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि मोनफुंनायफोराव गोग्गानाय मोनगोन। धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे बांसिन लुबैनाय थागोन। फालांगियारि आयदाफोराव सांग्रां जा। बेरेखाफोरनि बेरेखायै सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गांनि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि सानस्रिफोराव दिदोमथि फैगोन। खामानिनि जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ बांगोन। गोसोआरि गोजोनआ देरहागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मोजां हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव जौगानायखौ नुनो मोनगोन। खरसाखौ सामलाय। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय एसे जुजिनो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि नाजानायजों मोनफ्रोमबो थासारिखौ सामलायनो हागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि खाबुफोर दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रां थिसननायनि सोमोन्दै थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय जानथाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। तुला राशि। दिनै नोंनि साना मुखुब जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर नुजागासिनो दं। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव रोखाथि लाखि। सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। जायखिजाया गोनांथार खाख्रिफोराव सागान होनायनि सिगां मोजाङै फराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोनसे समानथि गोनां सान जागोन। गोजाम लोगोफोरजों सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि जायगायाव बिबाना बांनो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गोसोआरि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो जानायखौ मोनदांगोन। गथ'-गथायफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन।
स्ट्रेसनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलुरनि गाब। धनु राशि, दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। नोंथाङा बाहागोदारिफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जानो हागौ। नखराव गोरोबलायनाय थागोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि समाजारि थाथाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि नोजोरजों बे साना मोजां जागोन। नोंथाङा हाबा जानाय जिउआव गोजोन मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरजों लोगो हमनो हागौ। गोदान नाजानायखौ जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना गावखौ बिजिरनाय आरो बिथांखि लानायनि थाखाय मोनसे आरजाथाव सान। नोंथाङा नोंथांनि इयुननि सोमोन्दै गोथौवै थिरांथा लानो हायो। गोजोनथाव फिथाइ नोंथांनि गथ'फोरनिफ्राय फैगोन। राङारि आयदाफोराव मुलाम्फा जागोन। सावस्रिखौ लानानै सांग्रां था। सिनाय मोनै सुबुंफोरजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, दिनै नोंनि गोसोआ सिरि जागोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव जाफुंसार जानो हागोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय मासि जौगानायनि खाबु दं। नोंथाङा खामानिनि जायगायाव मदद मोनगोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोहोआ फैगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा माखासे गोबाव जानाय फान्डफोर मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।